Hey guys, Khulumbai nontonमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायनायाव बरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गारि सालायनो मोननानै गोसोआनो नोंनिया फायनो नुवाखै रेड जोंना दङ नुवाखै थु माखार गोसोआनो मोजां गारि सालायनानै So दिनैहाय आङो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गारि सालायबाय आरोना ओमफ्राय गारि सालायनानैहाय दायो आङो बाजार खालामनो थांगासिनो आंनि फेभरेट मार्केटाव थांगोन आरोना लावदुम आरो आंनि फेभरेट मार्केट बियो गासिखौबो मोनजोबगोन आरोना बेयावहाय गासिखौबो स' आं बेखायनो बिराद मोजां मोनो ओमफ्राय नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन बहा दङ मा दङ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फुजा होनो रेडि खालामबाय फुनलायनानैहाय उखुन्दै जाजोबबाय पुरा न'आनो गारिखौ पार्किं खालामनानै लाबाय ओमफ्राय जों दायो थांगासिनो मा खबरानै नालेंखरबो जासिनो जोंनिया मानसि मोजां केपसिकामखौलाय अंहानो बायखागोन ना बबे मोनसेखौ लादों बे मोनसेखौमोन ना लाखो 그래 크림알래 비올 기수 기그다스 이거 나이나로 뭐비면 그래 뭐비가 라커 크림 코코넛 크림수 코코넛 밀 크림수유 자네롱아 이래 이 모자 사간 이건 란시래? मा खबराने मा लाखोनै जोङो इखौ लानोसै बारे 이거 뭐라 दायो बाजार खालामखांबाय थांनोसै आरोना
माथो खालामबावनो बिराद गोबावनि उनाव दिनैसो बाजार खालामनो फैनानै दिनैसो माने न'आवहाय माने नर्मेल लाइफआव फैफिननाय बायदि मोनफिनबाय आरोना आङो मा होनो बिराद गोबाव जाबायमोन 2 मास जाबायमोन आरोना स' दायो आङो थांनोसै नोंथांमोनखौ दा उनावहाय लोगो मोनगोन मा लाखो आं न'आवहाय थांनानै दिन्थिगोन दे लाबाय बिराद बुरजा लाखाबायना मा लाखो हनै दा उनाव देखायनोसै आनैखौ जि साइजथार नुदों नै जोंहा थोला नामाब्रा गारियानोलाय जोंनालाय नयनतरा माबायाव फैदों आरोना जोङो सुपार मार्केटाव बाजार खालामनो फैबाय नै बाजार खालामनो फैदों हनै बेलतला बाजाराव बोरो हरबावदो आयै माल बुस्थुफोरानो नै आं दा देखायनोसै नोंथांमोननो मा लाबोखो बोरो बख'जोब्बायानो गैला जेबो गैला आखायावनो लानोसै नों साबिखौ लादो साबिया नोंसो मिथिगौ हासिबाबो आं लानोसै स' गाइस नै मोनफैनानै आइहा बाजारा गोरै थिबाय आंखौ दिनैयो जोंनि न' खाथिनिया सिनायलायलायाखैब्रा मिनिनानै दोनसै आङो माथो होबाय आरोना आङो माथो होनानै आंखौआनो बोरैबा नायबाय दे गोदान मानसि होननानै सानबाय खोमा माथो होबाय आङो माथो होनायाव आंखौ सोर होननानै सोंबायब्रा सोर होननानै सोंबाय ओमफ्राय आं खिथाबाय आं नोंसानि न' खाथिनिया होननानै ओमफ्राय बिदि होनबाय नों माथो फिसासा जाबाय जोलै फैदो आनैया मिनिसोबाय ओमफ्राय फैदो नेबाब मोनला आंखौ सिनायाखै दालाय नै लाबोजोब्बाय दायो देखायनोसै आं नोंथांमोननो हासिबबो लाबोदो बे गाइस बेफोराव जाबाय मैगं थाइगं ओमफ्राय मस्ला मस्लि ओमफ्राय इयाव मैखुन माबा थाव बेयाव कलगेट साबोन पाउडार मा लाबोखो लाबोजोब्बाय आयै मालायनि गारियावसो नांहैलाबायगोनहाय माइसि सान्दुंब्रा स' गाइस नोंथांमोननो आं दिनैहाय मोनसे बुस्थु शेयार खालामनोसै नैबे बिल्डिंआवनो आंना मोनसे खामानि सोलिगासिनो नोंथांमोना थाबैनो मिथिनो मोनगोन आं दायो दिन्थिथ'ला दा खामानिया स्टार्टसो जाहांदों आरोना ओमफ्रायहाय नेक्स्ट भिडिअ'आलागै जुदि नोंथांमोना मिथिनो लुगैबा नुगोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ'आवहाय आरो लोगोसे बेनि बागैबो खोन्थागोन आङो निउ प्रजेक्टनि बागै